खोनासं लाइमोनफोर आं फंसे बाथ्रा बुंनि गैया नोगोराव जोंबो समान सोलोंथायानो सुबुंनि आंगो लोगो बेयो खालामो जेरावबो गोहो बेखायनो सोंस्रि बियो सुबुं माहारि नै बिटिआर रायजोनि अनजालु फरायसाफोर थांखिखौ सिगाङाव लाना सोलोंथाइ लानो नोंसोर सोलोंथाइ लायाबा गियान मोनजोबा गावनि थांखियाव मोनहाजोबा बेखायनो उन्दैनिफ्रायनो साखा फारा जाखादों नोंसोर फराय लाइमोनफोर बिजाब फराय लिरनाय फरायनायखौ बानानै दा फावसाय जायनो गोबां बिजाब फरायगोन मोननांगौ गियानखौ मोनजोबगोन बेखायनो बादुला आखु गारना गोसो होना फराय हाबानो गहेना गानब्ला जेरै देलाय नुयो सोलोंथायाबो मानसिखौ समायना नुहोयो जिउ दावहायाव देरहासारो गोबां सुबुंजों गोरोबनो हायो गुबुन हारिनि सुबुंफोरा बिब्दिनो देरहाबोगासिनो आथिखालाव जाय हालाया गुबै सोलोंथाइ बेहायनो जागोन गोरान लावथाय समा दिदोम नङा रावखौबो नेना थानो जुगा थिनानै रावखौबो फावसायफिननो गोजौ सोलोंथाइजों आवगायलांनो बयहाबो दं मोन्थाय लाइमोन बैसोआनो सोलोंथाइनि गुदि बेखायनो मोजां सोलोंथाइ सोरजि समा बारलांगोन गोजानाव गाबनांगोन चिथिख्लाया उनाव बेखायनो गाहाय आखु लाइमोनफोरनि बेफोरनो गाहाय आखु लाइमोनफोरनि बोथोर गोदानाव जावरियो ना मावा लाइमोन बैसोखौ दा हगार ओरैनो आवा फावा लाइमोनफोर गियाननि बोसोन लादो गोदोनायाव अन्थाइ खाना दा सानस्रिदो सानै हयै खामानि मावोब्ला गिनांगौ गैया जिंगायानो देरसिन सुथुर मानसिनि मिनिनाया साबसिन मुलि सुबुंनि गोसोखौ अराय गोजोनाव दोन थार बाथ्रा अरायबो होन आरो बेनो जागोन साबसिन धोरोम सुबुंनि सोलोंथाइ गैयै सुबुंनि जिउआ खाबसारा बिसोरो अख्रा मावनायखौ नागारथारा सुबुंजों लोगोसे सोलोंथाइया थाथारनांगौ नङाब्ला जिउआव उन दाहा खालामनांगौ बेखायनो लाखिदो सोलोंथाइखौ खाबथाना